खुलुमबाय स्टुडिअ आं जनाली बसुमतारी। अराङाव हाखौ लानानै बिदान्थायारि दावहा। अराङाव बर' आरो असमियानि गेजेराव हाखौ लानानै दावराव दावसि जानाय मिन्थिनो मोन्दों, जेराव अराङाव बर'नि हाखौ सेनो नाजादोंमोन। बेनि उनावनो समाज बिजोङाव मोनसे भिडिअ भाइरेलबो जागासिनो। अराङाव हाखौ लानानै बिदान्थायारि दावहा। अराङाव बर'नि हा सेनो नाजानायनि मोनसे भिडिअ भाइरेल जानाय नुनो मोन्दों। 2 नं सयकियासुगुरि गामियाव दुंहाव थासारि। अरांनि 2 नं सयकियासुगुरि गामियाव हाखौ लानानै बिदान्थायारि दावहा। बर'फोरनि हाखौ सेख'नो नागिरनायनि अजद। गामि गंसेनिनो असमिया हारिनि सुबुंफोरा बिहु फालिथाय हाबाफारि खुंनो नागिरनायनि मुङाव हा सेख'नो नाजानायनि अजद। अराङाव हाखौ लानानै बिदान्थायारि दावहा, जेराव 2 नं सयकियासुगुरि गामियाव दुंहाव। असमिया सुबुंफोरा बर'नि हा सेख'नो नाजादों। बिहु फालिथाय खुंनायनि मुङाव हा सेख'नो नाजायो। बिदान्थायारि दावहानि भिडिअबो गोसारदों। बे भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन। आरो अरांनि 2 नं सयकियासुगुरि गामिनि बे थासारि, जेराव गामियाव हाखौ लानानै बिदान्थायारि दावहा नुनो मोननाय जादों। बर'फोरनि हाखौ सेख'नो नागिरनायनि अजद। गामि गंसेनिनो असमिया हारिनि सुबुंफोरा बिहु फालिथाय हाबाफारि खुंनो नागिरनायनि मुङाव हा सेख'नो नाजानायनि अजद। हाखौ लानानै गामि गंसेनिनो असमिया आरो बर'जों दान्थे बिदान्थे जानाय समाज बिजोङाव भिडिअ गोसारदों। सानस्रि महिला समितिनि हायाव थानाय गय बिफां बुखानाय, बेरा सिफायनाय आरो बेनार बुखुनानै गाहरनायनि गोथौ अजद आरो बे भिडिअआवबो नुनो मोननाय जादों। बेबायदि खालामजानायखौ लानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों सैनांनाय रायजोफोरा। अराङाव हाखौ लानानै बिदान्थायारि दावहा। 2 नं सयकियासुगुरि गामियाव दुंहाव थासारि नुनो मोन्दों, जेराव सानस्रि महिला समितिनि हायाव थानाय गय बिफां बुखुनाय, बेरा सिफायनाय आरो बेनार बुखुनानै गाहरनायनि गोथौ अजद दैखांदों। बेबायदि खालामनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों रायजोफोरा। बेराफोरखौ बुफायदो, गय दंफांफोरखौ दानजोबदो। जोंनि गामिनिया रावबो जेबो मिथियाखै, बिसोर सङा मिथिया सोब बेराफोरखौ दानदो, बुफुना हरदो आरो जेनेका गायदो बेखौबो बुफुदो। सानस्रि महिला पार्टिनि माबाखौबो बेनेखौबो बुफुजोबना दिनहरदो। माबादो जेनेबा जोंनिसो हा, जों फानसनखौनो नामायदो होनना बुंदो। ओमफ्राय जों रायजोफ्रा फैनानै आरो जों बादा होफायदो। बेखौबो बिसोरो जोंनि गायनायफोरखौ आरो उल्था बुफाफिना आरो गारहरफिनदो गय बिफांफोरखौ, ओमफ्राय बारि दोननायखौ बुफुदो। बेनिखाय आरो जोंनि कमिटिया फैनानै रागा जोंनानै बेफोरखौ खालायनाय जादो। रायदोबो बुनोबो होसोदो, ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा आखाइ होआखै, माने सोरबा बादाबो होदो। माने बिसोरो आरो उतपाताव होसोलायनो गोनाङानो जादोंमोन। ओमफ्राय सोरबा रागादो जोंनि मानसिफोरा आरो इसां माबा खालामाखै मैयानि दिनावहा, माने माहाय नायनानै थाबाय। गामिजों गामि इसां माबा जानाङा होननानै बेखौबो बुंबाय। बिसोरो दा सेदो, ओमफ्राय जों दा जोंनि बर'आ बुंदो जों होआ होननानै। जों आगोलावनो बेखौ माबा खालामनायमोन ना। बिसोरनि गामिया 2 बोसोर फांसन खुंनो होनायाव बिसोर राजा जादो। ओमफ्राय दा जों गामिया हगारा, जों बिसोरो माबाबाय थादो, नासेबाय थादो। हाया जोंनि नामावनो जाबाय। खाजोना मारिजोब्बाय। जोंनि खासो हाया दा। बे जाथाया मैया अकस्मात जादों। बोरै जाखो माने बे हायाथ' जोंनि गामिनिनो रायजोनिखामोन, खारन आसि सननिफ्रायनो बे माबाया रायजोनिमोन। खारन गथै डकुमेन्टसा दंजोबोमोन, खारन जों खाजोना होबाय थायो। बेनिफ्राय जों महिला समितिनि बिसोरनो जोङो 20 बोसोर आगोलावनो जों बे महिला समितिफोरनो जाहाथे बिसोरो महिला समितिया जाहाथे जि दानानै फालि दानानै फाननानै जाहाथे गामिनि डेभेलप खालामगोन आरो बयखौबो खौसेथि लाखिनानै जोङो जाहाथे गरसे गरनै मोनजागोन होननानैहा बिथांमोना बेयावनो माने इसान दाबाय थायोमोन। बेनिफ्राय दा बेहाय अकस्मात जिथु हारसाफोरा फैनानै
बिहु फाथिनो थाखाय बिसोरो बुखुफैबाय खारन सोङाखै जोंखौ रायजोफोराखौबो सोङाखै रावखौबो सोङाखै बिसोर फैनानै अकस्मात माने बेराफोराखौ बोखारजोबदों आरो फुनानै गयखौ फुनानै गारहरदों दा बे फुना गारहरनायावहा जोंनि गामिनि खैथा महिलाफोराबो फैबाय फैनानैहा जाहाथे जों बुंफैदोंमोन जाहाथे मानो फुखो बे गयफोराखौ मानो फुदों आरो बे बेराखौ मानो फुना गारहरखो होननानै बुंनायावहा बुंदों जाहाथे बे हायाव जोङो बिहु फाथिगोन आरो बेनिफ्राय बे हाया जोंनि होननानैहा बुंदों दा बेयावहा जोंनि गामिनि जिथु आइजो माहारिफोरा फैनानै बुंदों जाहाथे जोंखौ सोङालासिनो मानो बेबायदि खालायखो नोंसोर जुदि बिहु फाथिनोमोनब्ला जोंनियाव मानो सोङासै जाहाथे जों सोंनायमोनबा नोंथांमोना जुदि सोंनानैहा सावरायनायनि गेजेरजों जों बे माबाखौ होनाय जागौमोन होननानैहा बुंनायावबो बिसोरो नोंथांमोननि बेयाव जेबो अधिकार गैया होननानैहा बुरला बुरसि खालामनानैहा बेराफोराखौ सेफाय सेसि गारहरजोबदो आरो दा बेथ' बिराद मोनसे दुखुनांथावना खारन जोङो बेखौ दुखु नांदों खारन जोंनि हायावनो जुदि बेबायदि अयथासार बाला आरो बेबायदि खालाय जायोबा जों बर' माहारिनि माबाया मान इज्जता माहा थागोन आरो गमा माहैनो जोंनि बर'निनो रायजोनिनो हाखा बियो आरो बे खेथिबो मावबोबाय थायोमोन